हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स, दिनैनि भिडिअखौ जोंनिनो सासे भिउअर्स बिथाङा हांख्रायहरदों जे जोङो माबोरैहाय फेसबुक एकाउन्टनि जोङो पासवर्डखौ जों जेब्ला बावगारलाङोब्ला जों बेखौ माबोरै मोनफिननो हायो, जों माबोरै बेखौ रिकभार खालामफिननो हायो, जों माबोरैहाय जोंनि फेसबुक एकाउन्टआव लगइन खालामफिननो हायो बेखौ दिन्थिनानै मोनसे भिडिअ बानायनो खोन्थानायलाय फ्रेंड्स आं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननि सेराव बानायनानै नोंथांमोननो गथायबाय। अब्ला फ्रेंड्स नायनानै लादो। वेल फ्रेंड्स, दानिया नोंथाङा बेखौ खालामनो थाखाय गिबियावनो नोंथाङा फेसबुकखौ नोंथाङा खुलिनो नांगोन। अब्ला आं बेबायदि फेसबुकखौ खुलिबाय। अके, दानिया फ्रेंड्स आंहा बेवहाय बेबायदिहाय मोनब्रै मा दङ फेसबुक एकाउन्ट्सफोर दङ। दानिया आं हमनानै लाबाय नैबे लास्टनि मोनसे फेसबुकआव लगइन खालामनो नाजाबाय। आं बेनि पासवर्डखौ हमनानै लाबाय, बावगारबाय। हमना ला आं बेबायदि होबाय, आं बेवहाय लगइन खालामनो नागिरबाय। अब्लानिया मा जायो खनसे नायनानै लानि जोङो। तो बेयाव लिरना फैदों इनकारेक्ट पासवर्ड, ट्राई एगेन। तो हमनानै लाबाय नोंथाङा जुदि जायखिजाया मोनसे बेबायदि पासवर्ड जेब्ला नोंथाङा होनायाव नोंथाङा जुदि लगइन खालामनो हायाब्ला अब्ला नोंथाङा मा खालामगोन? अब्ला जों मा खालामगोन फ्रेंड्स, नोंथाङा जेबो गिनो नाङा। नोंथाङा जास्ट सिम्पलि नोंथाङा नैबे सिङाव मा नुनो मोनदों, फरगट पासवर्ड होननाय अपसन नुनो मोनदों। अके, दा बै फरगट पासवर्डआव नोंथाङा थुनानै होगोन। अब्ला नायदो बेयाव मा जादों, लुकिं फर योर एकाउन्ट। दैट मिन्स आंनि एकाउन्टखौ बेयो मा खालामबाय दङ, नागिरबाय दङ। जितु फेसबुकनि सिस्टेमा बे एकाउन्टखौ बेयो नागिरबाय दङ। अब्ला फ्रेंड्स आंनि नेटवर्कआ एसे दुरबल जानानै दङ फ्रेंड्स, बेखायनो अलपमान सम लादों। अके फ्रेंड्स, दानिया नायदो बेबायदिहाय जोंनिया मोनथाम अपसन ओंखारबाय। गिबियावनो जाबाय दिरसुम गयारि। बेनि उनाव फ्रेंड्स नैथियाव नोंथाङा नुनो मोनदों नैबे बे मबाइल नाम्बार। आङो बै फेसबुक एकाउन्टजों बै मबाइल नाम्बारखौ मा खालामदोंमोन, आङो जे लिंक खालामदोंमोन फ्रेंड्स। अब्ला बे ओंखारबाय। बेनि उनाव फ्रेंड्स नों जिमेल एकाउन्ट नोंथाङा नुनो मोनदों। अके, तो बेवहाय बुंनाय जादों जे कनफार्मेशन खालामनो थाखाय मेसेज हरगोन। तो नोंथाङा जायखिजाया मोनसे नोंथाङा अपसनखौ सायख'नो हायो। नोंथाङा जुदि नोंथांनि मबाइल नाम्बाराव जुदि बै कनफार्मेशन मेसेजखौ हरजानो लुगैदोंब्ला अब्ला नोंथाङा बेयाव थुना नांगोन। नङाब्ला नोंथाङा जुदि बै फेसबुक एकाउन्टजों नोंथाङा जुदि मोनसे जिमेलखौ गिबियावनो नोंथाङा बेखौ लिंक खालामखादोंब्ला अब्ला मा जाबाय फ्रेंड्स, नोंथाङा बै इमेल एकाउन्टआव जुदि नोंथाङा कनफार्मेशनखौ हरजानो लुगैयोब्ला नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। अब्ला नोंथांनि गोसो फ्रेंड्स, नोंथाङा बबे मोनसे खालामो। हमनानै लाबाय फ्रेंड्स आं नैबे मोनसेखौ मा खालामबाय, सायख'बाय। डेट मिन्स आंनि फन नाम्बाराव आं बिसोरनि कनफार्मेशन मेसेजखौ मोननो लुबैयो, बेखायनो आं बेखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबे कन्टिनिउ होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। अके, कन्टिनिउ थुनाय लोगो लोगोनो बेवहाय बिसोरो मा SMS हरगोन। बबे नाम्बाराव, आंनि मबाइल नाम्बाराव बेयो SMS हरगोन। अके, बेनि उनाव मा जाबाय फ्रेंड्स, आंनि मबाइल नाम्बारा जिहेतु आंनि नैबे मबाइलावनो बे दंखायो नालाय, तो बै मबाइल नाम्बाराव हरनाय जिथु कनफार्मेशन मेसेजखौ मा खालामबाय, बे अट'मेटिकेलि बेवहाय रिट्रिभ खालामखाबाय फ्रेंड्स। दानिया नोंथाङा सिङाव मोननै अपसन नुनो मोनदों। मोनसेया जाबाय किप मी लग्ड इन। दैट मिन्स नोंथाङा लग इन थागोन नामा। बेनि उनाव लग मी आउट अफ द डिभाइस, नोंथाङा बेवहाय लगड आउटबो खालामनो हागोन। तो नोंथांनि गोसो फ्रेंड्स, नोंथाङा बेखौबो सिलेक्ट खालामनो हायो, बेखौबो सिलेक्ट खालाम। जिहेतु आं बेवहाय बै एकाउन्टजों आं आंनि फेसबुकखौ अपेन खालामनो नागिरदों, बेखायनो नोंथाङा प्लिज मा खालामो, किप मी लग्ड इन होननाय अपसनखौ सिलेक्ट खालाम। बेनि नोंथाङा कन्टिनिउ अपसनाव थुनानै होगोन। दानिया फ्रेंड्स नोंथाङा मा खालामनांगोन, बेवहाय मोनसे पासवर्ड सायख'नो नांगोन। प्लिज नोंथाङा गोसोआव लाखि, बे पासवर्डआ जाबाय गोदान मोनसे पासवर्ड, जाय पासवर्डखौ नोंथाङा इयुनाव बाहायनो नांगोन। अके, नोंथांनि आगोलनि पासवर्डखौ जिहेतु नोंथाङा बेवहाय बावगारबाय, बेखायनो मा खालामनांगोन, नोंथाङा बेवहाय गोदान मोनसे पासवर्ड बेयाव सुइच खालामनांगोन। अब्ला फ्रेंड्स आं बेवहाय पासवर्डखौ बेबायदि थुनानै होबाय, नोंथाङाबो थुब्लानो जाबाय। अके फ्रेंड्स, अब्ला आं बेबायदि थुखांनायनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा मा खालामो, नैबे कन्टिनिउ होननाय अपसनाव थुना होयोब्लानो नोंथाङा नोंथांनि बै फेसबुक एकाउन्टआव लगइन खालामनो हागोन। दानिया मोनसे पपआप मा फैबाय फ्रेंड्स, जोंनो मेनु मोनसे फैदों। बेयाव नोंथांखौ सोंनाय जादों रिमेम्बार योर पासवर्ड। दा जुदि बेखौ अके खालामनाय लोगो लोगोनो सिस्टेमा नोंथांनि बे पासवर्डखौ मा खालामगोन, मोनाव लाखिगोन, गोसोआव लाखिगोन। अब्ला फ्रेंड्स आं जुदि बेवहाय अकेखौ
जुदि थुना होगोन अब्ला मा जागोन बेयो आंनि बे मबाइल सिस्टेमाव मा खालामगोन बे पासवर्डखौ जेब्लाबो गोसोआव लाखिगोन ओके दा बेखायनो सिङाव लिरदों नाय we want to make sure you can always get back into your account अब्ला आं मा खालामगोन दानिया अकेआव थुनानै होबाय ओके बेबायदि थुनाय लोगो लोगोनो नायदो नोंथाङा नुनो मोनगोन आङो आंनि फेसबुक एकाउन्टआव मा लगड इन जाबाय नुनो मोनदों नोंथां ओके अब्ला आं मा खालामनो हाबाय बेवहाय लगड इन जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव फ्रेन्ड्स आरो लोगोसे नोंथाङा जुदि गुबुनखौ मोनथिहोनो लुगैदोंब्ला बेखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाबा नोंथाङा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन तो फ्रेन्ड्स जोबथारनायाव नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंबा नोंथाङा जुदि माबा मोनसे डाउट दङब्ला नोंथाङा माबा मोनसे कुवेश्चन दङब्ला आंनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट्सआव बे सोंथिखौ सोंनो हागोन तो सोंथि सोंनो थाखाय नोंथाङा हेस रमेन बर' आस्क होननानै जायखिजाया सोंथि सोंहरनो हागोन अब्लानो नोंथांनि सोंथिखौ मोनगोन आरो बे सोंथिखौ लानानै आङो इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन तो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिम बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।